हाय लोगोफोर, गासिखौबो आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै आं मोनसे शायरी लानानै फैबावबाय। बे शायरीखौ लिरनानै हरदों शायरी लिरगिरि मेम पुर्न नार्जारी, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, भिलेज बैलारि। बिथाङाबो सासे इउटुबार। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आंनि डिसक्रिप्शनाव मोनगोन, गासिबो नायहैबानो जाबाय। फैदो दानिया बिथां लिरना हरनाय शायरीखौ खोनासंलांदोनि। नंखाय रादाय होनानै मानो सिफायफिनखो नों सना? गोसो गोरोबा मोनबा आंनि गोसोजों गोरोबनायनि मा मोन्थाय दंमोन नोंहा? फोथायदोंमोन आं नोंखौ सना, जे नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनो होननानै। नाथाय आं मिथिना मोनबाय नोंहा आंनि अनगा गुबुन मोजां मोननाय दंबावो। बै नोंनि दैसा सेराव लानाय समाय, बै नोंनि दैसा सेराव आंनो रादाय होनाय, बेफोर गासिबो खोथायानो नंखायसोमोन सना। बे जोनोमाव मोनाब्लाबो आं नोंखौ फैगौ जोनोमाव मोनथोंसै सना। I miss you so much।